बे फुंबिलि समाव रनसायथाम बे गामियाव थानाय रुफामणि बाथौ धोरोमनि जे थानसालि आरो बे धोरोमसालिनि न'ब्राङाव दिनै चिरां जिल्ला रुफामणि बाथौ गौथुमनि बे रुफामणि गौथुमा जे हाबाफारिखौ लायै लायै बोसोरब्रै बे बोसोराव आगान सुरबाय बेयो जोबोद बाख्नायथाव बाथ्रा आरो बेयो जोबोद ओंथिगोनां बे मोनसे हाबाफारि आं आसा खालामो आरो नोंथांखौ खावलायनो बेबायदि गोथार हाबाफारिया बोसोरब्रै बोसोरबाल' नङा फैबाय थानाय समावबो बोसोरै जोङो जुग जुग लांबाय थागोन बा नोंथांमोना बेनि फारसे खामानि मावलांगोन आं बेखौ मिजिंथिबाय नाथाय जों बयबो मिथिगौ एबार थांनाय जि मेट्रिक फाइनाल आनजाद बेनो जोबथा जानानै फैबाय दाखालि जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा फोसावबाय जिहेतु जे भारत नाङै जोंनि हादराव NEP होननाय नेशनल एजुकेशन पलिसि बियो फैबाय आरो बे निउ एजुकेशन पलिसिया जेरै सारा देश नाङै लागु जानानै फैबाय बेबायदिनो बे नियम निथिखौ नोजोर होनानै दिनै जोंनि गेजेराव जोंनि फरायसाफ्रा मेट्रिक फाइनालखौ जों थांनाय समसिम थांनाय बोसोरसिम जेबायदि होदोंमोन बेबायदि जानाय नङा जास्ट नमिनेल मोनसे आनजाद जादों जेरै जों 8आव 9आव बारग'नो थाखाय जों एनुवेल एग्जाम होयो बे एग्जामनि प्रक्रिया बे प्रसेसा सोलिबाय थागोन नाथाय बेवहाय बेबायदि हार्ड एन्ड फास्ट मोनसे रुल एन्ड रेगुलेसनजों जोंनि जे मेट्रिक फाइनालनि आनजाद बे गैया दा बाथ्राया बेवहायसो जोङो सांग्रां जानांगोन मेट्रिक आनजाद जाला होननानै जोंनि फरायसाफ्रा जोंनि फोरोंगिरि नोंथांमोना जोंनि बिमा बिफा गारजेना जोंनि समाजा बेखौ एखेबारे गोरलै मोनसे सिन्ताधाराजों मोनसे इजि मन'भाबजों जोङो बेखौ बिजिरबा जानाय नङा एग्जामा जायो जाया मा नियम फैगोन नाथाय जोंनि जि फरायसाफोरनि जि सिन्ताधारा जोंनि जि डेडिकेसन बेयो खिन्थु लेभेलाव थानांगोन एसेटिस थानांगोन आरो हानायखि जों बेखौ मोजाङै लांनांगोन मानो होननानै बुङोब्ला सासे मानसिनि जि फिउचार जि केरियार जोंनि जि थांनानै थानायनि जि लामा राहा बेखौ जों फरायनायनि गेजेरजों लाहैगोन